खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 6 बैसाग दान 1432 एबा 20 एप्रिल 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। गावनि मावख'निफ्राय थाब ओंखारनो नाजा आरो नोंथाङा थारैनो मोजां मोननाय खामानिफोरखौ माव। गोदान रादायफोरखौ मुलाम्फा गोनां नुनो हागौ, नाथाय बेफोरो आसा खालामनाय बायदि मुलाम्फाफोरखौ होनाय नङा। रां थिसननाय समाव हाखु-दाखु थिरांथा दाला। न'जों सोमोन्दो थानाय सानथांखिफोरखौ सानना नायनांगौनि गोनांथि दं। मोजां मोनलायनाय जिउआव मिजिंनि मोनसे गोदान सोरां फैगोन। खामानियाव थानाय सुबुंफोरजों समाजारि जानायाव बुजिनाय आरो सहायनायजों सांग्रां जा। जुदि नोंथाङा बाथ्रा दान्थेलायनायाव जेथो नांलायो, अब्ला गोब्राब बिबुंथि होनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खामानिजों सोमोन्दो गोनां दावबायनायाव थांनो हागोन। नाथाय बेबो जानो हागौ दि नोंथाङा बे दावबायनायखौ नोंथांनि लोगोफोरजों खालामो। रांखान्थियारि महरै जेरै साना दावगागोन एसेबांनो जौगागोन। मावख'नि खामानियाव बांद्राय मुखुबनि जाहोनाव नोंथांनि जिउ लोगोरिजों नोंथांनि सोमोन्दोआ गाज्रि जानो हागौ। नोंथांनि अनजालिया दिनै रमान्टिक मुडआव थागोन। जियानो जाया मानो नोंथांनि दावबायनाया जाफुंसारगोन। दिनै नोंथाङा जेबो जेंना गैयाजासे जिरायनो हागोन। नोंथांनि गोहो, सोरजिलु आरो रोंग'थिनि थाखाय नोंथाङा थाबैनो नोंथांनि नाजानायनि थाखाय बान्था मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। मिथुन राशि। दिनै रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन आरो लोगोसे दावगानायनि गोदान लामाबो बेखेवगोन। जुदि नोंथाङा दिनै नोंथांनि जेंनाफोरखौ गावनि बिमा-बिफाजों खोन्थायो, अब्ला नोंथाङा थारैनो बेनि मोनसे सुस्रांनाय मोनगोन, जाय बिसोरनि गोसोखौ जोबोद खुसि खालामगोन। बे बिबांनि न' बिगोमाया मुलाम्फा जानो थांगासिनो दं। बे बिबांनि फरायसाफोर जाय दिनै गुबुन हादोराव सोलोंथाइजों सोमोन्दो गोनां दाहार लानो लुबैयो, बिसोर बेखौ लानो हागोन मानोना समा मोजां। नोंथांनि जिउ राहायाव मोनसे गोदान जागायजेन्नाय जागोन। नोंथांनि रांखान्थियारि बिथिङा गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। कर्क राशि। बेयो रंजानो आरो नोंथांनि मोजां मोनसिननाय खामानिखौ मावनायनि सान। नोंथाङा दावबायनो आरो रां बाहायनायनि मुडआव थागोन। नाथाय जुदि नोंथाङा बेबादि खालामोब्ला उनाव नोंथाङा उनदाहा खालामनो हागौ। बेलासियाव बाहेरायाव जानाय एबा गावनि जिउ लोगोरिजों सावथुन नायनाया नोंथांखौ गोजोन होगोन आरो नोंथांखौ खुसि लाखिगोन। मोजां मोननाया उदां बोथोर बायदि बिबार, सोरां आरो सिख्रिफोरजों बुंफबनाय। दिनै नोंथांनि रमान्टिक बिथिङा नुजाथिगोन। गावनि जिउ राहायारि गोहोखौ बांहोनानै नोंथाङा नोंथांनि जिउ राहायाव गोदान दरखं बेखेवनो हायो। नोंथाङा नोंथांनि फोथाराव गोबां जाफुंसारनायबो मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। सिंह राशि। आथिखालाव साननानै दावगालांनायनि गोनांथि दं। बे साना नोंथांनि जिउ लोगोरिजों थानाय गुबुन सानफोरनिख्रुइ साबसिन जागोन। गुबुननि खामानियाव आखाय होनायनिफ्राय गोजानाव था। नोंथाङा गोजाम लोगोफोर आरो बाहागिफोरखौ लोगो हमनो खाबु मोनगोन। रां थिसननाय साख्रिया मोजां जागोन। नों बायजोआव थांनो सानथांखि लायोब्ला साबसिन जागोन। गोरोन्थि बुजिलायनायफोरखौ बोस्रांनाय जागोन। फोथायनाय आरो गोसो हमथानानै दावगालां। जाफुंसारनाया थारैनो फैगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि बिबानफोराव जेंना जानो हागौ। दिनै नोंथाङा गावखौ माखासे रंजानाय हाबाफारिफोराव बाहागो लाफानो लुबैदों, नाथाय नोंथाङा खामानिनि बिबानफोरखौ बन्द खालामगासिनो। नोंथाङा मोन्नैबो जिनिसखौ समानथि खालामनांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि खाफालआ नोंथांखौ मदद होगोन।
जाय मोजां खाबुखौ नोंथाङा गोबां साननिफ्राय नेगासिनो दं, दिनै नोंथाङा बे खाबुखौ मोनगोन। बेजों लोगोसे नोंथाङाबो बै खामानियाव जाफुंसार जागोन। बे राशि बानायग्राफोरा दिनै हरखाबै मोजां मुलाम्फा जानो हागौ, लोगोसे धोननि गोदान फुंखाफोर नुनो मोनगोन। मोजां मोनलायग्राया दिनै जयै सम हगारगोन, जाय सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। दिनै गोनां सुबुंफोरनो आदार हो, नोंथाङा जिउनि गासैबो खुसिखौ मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोसोम आरो गोजा गाब। तुला राशि, सावस्रि जेंनानि थाखाय नोंथाङा देहा फाहामसालियाव थांनांनो हागौ, बेनिखायनो सांग्रां जानायनि गोनांथि दं। बाहागोआरि फालांगि आरो हेफाजाब होग्रा रांखान्थियारि बिथांखिफोराव रां थिसननो नाङा। मोनसे नखरारि गोमोथाव बाथ्रा बेखेवनाया नोंथांखौ सोमोनांहोनो हागौ। दिनै नोंथांनि अनजालुआ नोंथांजों आरो अनथोबफोरजों सम हगारनो आसा खालामनो हायो। लोगोफोरा नोंथांखौ गोबां मदद होगोन आरो खामानिनि जायगायाव फोथायथिनि बिथायाव गोदान सोमोन्दोआ जागायजेनगोन। बेयो नोंथांनि फैबाय थानाय जिउनि थाखाय मोनसे गोख्रों बिथा गायसननायनि थार सम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। वृश्चिक राशि, दिनै नोंथाङा मोनसे सानस्लाबै फुंखानिफ्राय रां आर्जिनो हागौ। नोंथांनि ओरैनो जिरायनाय हुदाया गोसोआरि गोजोननि थाखाय गिथावना जानो हागौ। खरसाया बांगोन, नाथाय बे समावनो आयनि बांनाया बेखौ समानथि खालामगोन। नोंथांनि सोरजिथायाव मोनसे गोदान आयाम होनो थाखाय बेयो मोनसे मोजां सान। दिनै गुबुननि हाबायाव आखाइ होनायनिफ्राय गोजानाव था। दिनै सानजौफुनिफ्राय खामानिया सोलिगोन। नोंथाङा रांनि मुलाम्फा मोनगोन। सिगांनि नाजानायफोरा फिथाइ गोनां जागोन। गोसोनि सानथौआ बांगोन। दान्थे-बिदान्थे खालामनायनिफ्राय गोजानाव था। नोंथाङा एसेल' बाथ्रायावबो दुखु मोनगोन एबा गोजाम साबसिन समफोरखौ गोसोआव लाखिनो जागायजेनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। धनु राशि, दिनै नोंथाङा मावख'आव गोबां गोनां थिरांथाफोर लानो हायो। सासे गागिनि हेफाजाबजों नोंथाङा राङारि मुलाम्फा मोनगोन। बे राशिनि बिगियाननि फरायसाफोरा दिनै प्रेक्टिकेल क्लास खालामनांगोन। बे राशिनि हाबा जानाय सुबुंफोरा दिनै बबेहायबा दावबायनो सानथांखि खालामगासिनो बोथोर सोलायनायखौ जोथोन ला। दिनै साख्रिजों सोमोन्दो थानाय मोजां खौरांखौ मोननानै नखरनि गासैबो सोद्रोमाफोरा गोजोनगोन। नोंथाङा बेलासियाव न'आव मोनसे पार्टिबो खालामनो सानथांखि लानो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। मकर राशि, गासैबो रोखोमनि रां थिसननाय समाव सांग्रां जा। समाजारि हाबाफारिफोरा रंजाथाव जागोन, जाय नोंथांनि गुमुरखौ रावनोबो दाखोन्था। रमान्सनि थाखाय बारायनाय आगानफोरा गोहोम खोख्लैनाय नङा। बिथांखिफोरखौ मावफुंनो आरो गोदान मावथांखिफोर जागायजेननो थाखाय बेयो मोनसे मोजां सान। जुदि नोंथाङा शपिं खालामनो थाङो, अब्ला गावनि पकेटखौ बांद्राय गुरै खालामनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि जिउ लोगोरिनि गाज्रि देहाया नोंथांनि थाखाय जेंनानि जाहोन जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कुम्भ राशि, दिनै इयुनखौ नायनानै बेबायदि माखासे खामानि माव जाहाथे नोंथाङा थि समाव राङारि हेफाजाब मोननो हायो। जुदियावबो बेबायदि समा दासिमबो खाथियाव फैयाखै, बेखौ एसे एनै खालामनाया गोलाव समनि थाखाय रैखाथिखौ रोखा खालामगोन। नोंथाङा सोरबा सिनायजानाय सुबुंखौ लोगो हमनो थाखाय दावबायनो थांनो हागोन। दिनै नोंथांनि गोसोआरि अबस्थाया गोनो गोथो जागोन। गोनांथार थिरांथाफोर दा लानाया बोसोन होजायो। गोदान खामानिखौ दाजागाय। दाहारनिफ्राय उदां जानायनि खाबु दं आरो नोंथाङा साख्रियाव प्रम'शनबो मोननो हागोन। रां थिसननायनि सिगां मोजाङै सान, नङाब्ला नोंथाङा खहा जानांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। मीन राशि, दिनै नोंथांनि गोसोआ धोरोमारि बिथिङाव जागोन। नोंथाङा मोनसे धोरोमारि हाबाफारियाव थांनो हागोन, जेराव नोंनि गोसोआ गोजोन मोनगोन। दिनै नोंथाङा बेबादि सुबुंखौ लोगो मोनगोन जाय नोंथांनि फालांगियारि मावथांखियाव रां थिसननो हायो।
दिनै सम्पथिनि बेलायाव गोदान थिरांथा लानो हायो, थारैनो जाफुंसारगोन। मोजां मोनलायग्राया दिनै गावनि पार्टनारजों गांसे ड्रेस अनथोब होगोन। बेयो सोमोन्दोनि जानथायखौ खाथियाव सोलायगोन। भगबान बिष्णुखौ सिबि, नोंथांनि फालांगिया धोनि जागोन। गावनि गासैबो गोहोखौ साबसिन खालामनो नाजा आरो गुबुनफोरनिख्रुइ साबसिन जानो नाजा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों हाथफ्ला गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।